बाखनायथाव हाबाफारि एमएलए सिउली महिलारिया थांनाय एमएलए बिसायख'थियाव जेरै खोथा होनाय एरै खामानि मावगासिनो। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। 3 नं क'क्राझार बियाबनि एमएलए सिउली महिलारिया क'क्राझार सावस्रि फाहामसालि आरो फरायसालिमायाव सुबुंफोरनि थाखाय बेसेन नाङाजासे मेगननि फाहामथायनि राहा होगासिनो दं। सुबुंफोरनो बेसेन नाङाजासे मेगननि फाहामथाय होनाया मैया नैथि खेब जानानै थांबाय आरो बे बेसेन नाङाजासे फाहामथाय होनायाव मेगननि अपारेशनबो खालामना होनाय जादों। जायफोरा मेगननि थाखाय अपारेशन खालामबाय बिसोरखौ खालामखांनायनि उनाव दोलोनि सोद्रोमा आरो मावथिफोरा नायदिंहैयो। एमएलए सिउली महिलारिनि मेगननि बेसेन नाङाजासे फाहामथाय होनायाव गोबां सुबुंफोरा फाहामथाय लानो थाखाय थाङो आरो बे फाहामथायाव मेगननि थाखाय अपारेशनबो खालामनाय जायो। एमएलए सिउली महिलारिया थांनाय आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव रायजो राजानो खोथा होनाय बादियैनो मोनसेनि उनाव मोनसे मावबोगासिनो दं। निउज डेस्क डिजिटेल बड' निउज।